आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननो मोनसे गोनां टपिकखौ लानानै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। दिनैनि टपिकआनो जाहैबाय Google Adsense नि सोमोन्दै। मानोना बबेबा मोनसे YouTube चेनेला मनिटाइजेशन जानायनि उनाव बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबनो गोनां जायोब्ला Google Adsense-निफ्राय मोनसे सेक्रेट पिन कोड फैयो। बे सेक्रेट पिन कोडखौ क्लियारिफाइड खालामनायनि उनावसो सोरनिबा चेनेला बा YouTube चेनेल खालामग्राफोरनि एकाउन्टआव फैसाया हाबफैयो। दा बे Google Adsense-आ हरनाय Adsense-नि जि मोनद' डिजिट अनजिमानि जि कोड, बे कोडखौ बैंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि उनावसो इउटुबारफ्रा फैसा मोननाया जागायो। आरो बेनि उनाव जाय इउटुबारा गावनि मनिटाइजेशन जानायनि उनाव Google Adsense-निफ्राय फैनाय पिन कोडखौ सोनायनि उनाव बा गावनि एकाउन्टजों लिंक खालामना होनायनि उनाव बिथांनि एकाउन्टआव फैसा हाबनाय खामानिया जुरिजेनो। दा बेखौनो नोजोरथि बोनानै आं नोंथांमोननो आंनि JSP Advice 365 चेनेलनि जै मोनसे नोंथांमोननिसिम फोरमायथि हरनो नाजानाय जायोदि नोंथांमोननि अननाय साबस्क्राइब खालामनाय, नायनाय आरो सापर्ट खालामनायनि जोहै आं दिनै JSP Advice 365 चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनायनि उनाव Google Adsense-निफ्राय दिनै मोनद' डिजिटनि सेक्रेट पिन कोडखौ मोननो हानाय जाबाय। दा Google Adsense-आ मा बेसाद बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय। इउटुबारफोरनो Google Adsense-आ माबोरै फैसा खालामो आरो बेजों मनिटाइजेशन जानायनि उनाव एडभार्टाइज एड जानायनि उनाव बैफोर चेनेलफ्राव फैसा हाबनाय हाबाया जागायबोयो आरो बे फैसा हाबनाय जागायनायनि मोनसे सिमा बोना होदों। बे सिमाखौ बारनायनि उनाव Google Adsense-निफ्राय मोनसे पिन कोड होयो। बे पिन कोडखौ जों आमेरिकानिफ्राय मोनोना दिल्लीनिफ्राय मोनोना बबेनिफ्राय मोनो, दा बेफोरखौ गोबां मानसियानो मिथिया। गोबाङानो सानो जोंनि इन्डियानि इउटुबारफ्रा आमेरिकानिफ्राय Google Adsense-नि पिन कोडखौ मोनो नामा। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। दा Google Adsense-आ मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखागौ। बिनि सायाव आङो गुवारै नोंथांमोननो डिटेलै फोरमायनो गोनांथि गैया होननानै सानो। मानोना साफ्रोमबो मानसियानो आथिखालनि डिजिटेल मुगायाव गोरों गोरासै आरो साफ्रोमबो मानसिनि मेलेमा गोबौ जाबोनो हमदों। बेनिखायनो आं Google Adsense-नि सोमोन्दै नोंथांमोननो गुवारै आं फोरमायना होनो लुबैला। दा Google Adsense-आ आंनिसिम बेसे दिनाव फैदोंमोन आरो Google Adsense-आ बबेनिफ्राय फैखो बेखौ नोंथांमोननो आं दिनैनि बे JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। Google Adsense खाथियाव आङो जुम खालामनानै नोंथांमोननो खिन्थानाय जादों। दा बे Google Adsense-आ बेबायदि जायो आरो बेनि सोरगिदिं मोनसे बेराबादि सुब्रेना हरो। बे सुब्रेनाय लाइननि बिखबखौ बिसिनायनि उनाव बे Google Adsense-आव मा दं बेखौ नायनो लुबैयोब्ला नोंथाङा बे लेफाफानि सोरगिदिं बिसिनायनि जि जायगा होदों बेखौ मोनथाम बिथिंनिफ्राय बिसिख्लानानै नोंथाङा बेखौ नायनो हायो। आरो बिनि उनाव मा जाय मानसि बा जायनि चेनेलाव हरो बे चेनेलाव जाय मानसिया इउटुब चेनेलखौ सालायदों बिथांनिसिम स्पिड पस्टनि जोहै बे बेसादखौ दैथायहरनाय जायो। स्पिड पस्ट Google Adsense आरो बिनि जाय प्रभाइडार अफ दि इउटुब चेनेल बिथांनि डिटेल्स गासैखौबो लिरनानै बिथांमोना दैथायहरो थोंजोङै जाय बिगोमा अनार, बे अनारनि गासै एड्रेसखौ दैथायहरो। दा आंनि मुङा नोंथांमोनाथ' मिथिखागौ, सुमिरन बड'सा, भिलेज मदनगुरि, पोस्ट अफिस रुपुहि, डिस्ट्रिक्ट बाक्सा, PS सालबारि, पिन 781318, लैंडमार्क मदनगुरि
LP स्कुल फन नं 709992111835 गुवाहाटी आसाम 781318 आंनि थं बे थंखौ आबुङै हरो बावहाय चेनेलनि नामखौ खिन्थु थोंजोङै लिरनाय जाया जाय मानसि इउटुब चेनेलखौ सालायगासिनो दङ बिथांनि फुल एड्रेसाव बेखौ मनिटाइजेशन जानायनि उनाव एड्रेसखौ बावहाय खालामनानै होखानाय जायो नालाय बे एड्रेस हिसाबै मनिटाइजेशन जानायनि उनाव जि एड्रेसखौ नोंथाङा जि पेन कार्डखौ होनाय जादों बे पेन कार्डनि मथै नोंथांनि एड्रेसा फैगोन बा नोंथांनि फिलआप दि गेप्स खालामनायाव नोंथांनि डिजिटेल एड्रेस होनायखौ सेभ खालामनाया फैयो आरो बिनि उनाव बे बेसादखौ बबेनिफ्राय फैयो जों गोबाङानो डाउट जायो आमेरिकानिफ्रायसो इउटुब चेनेलनि पिन कोड एबा सेक्रेट कोडखौ हरनाय जायो होननानै सानो नाथाय बेयो गोरोन्थि गाव गाव हादोराव मोनफा मोनफा गुगल एडसेन्स दङ बे गुगल एडसेन्सआ गावनि हादोरनि इउटुबारफोरनो बेफोरबादि मनिटाइजेशन जानायनि उनाव बिथांमोना एकाउन्टजों लिंक खालामनानै गाव गावनि फैसाखौ बख'नो हानाय बायदि बेफोरबादि पिन कोडखौ गुगोला दैथायहरो दा जोंनो आं भारतनि सासे नोगोरारि नालाय आङो भारतनो मुम्बाइनिफ्राय बे बेसादखौ दैथायहरदों आरो बावहाय मोनसे ख्रा लिरखाना होखानाय दङ दि माबा मोनसे जाउनाव जाय इउटुबार चेनेलनि बिगोमा बिथांनिसिम बे गुगल एडसेन्स एकाउन्टआ सहैयाब्ला माबा मोनसे जाउनाव पस्ट अफिसनि एबा पोस्ट अफिसनि थान्दै गास्लुङा हैनो हायाब्ला माबा मोनसे जाहोनाव गोरोन्थि जायोब्ला बेखौ थोंजोङै मुम्बाइ फारसे दैथायहरफिननो थाखाय बिथांमोना खावलायनायबो बावहाय थायो बेनिखायनो बावहाय बुंदों इफ आनडेलिभार्ड जुदि बेखौ होनाय जायाब्ला होनो मोनाब्ला HHGMS इउनिट नस E 201 202G 202 Lotus Corporate Part CTS Nong 185/A of Western Impress Highway Gorgaon East Mumbai 63 निफ्राय बे फैनाय जादों दा बिनि सिङाव मा बेसाद थायो बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै खिन्थानाय जानोसै आं अलरेडि बेनि राउन्डआव थानाय जायखौ बिसिनानै सिंनि पिन कोड जायनि अनजिमा मोनद' बेखौ मोनहैनो थाखाय बे लेफाफोरनि सोरगिदिं रुगुंखौ बिसिना लाखायो बेखौ खोब सामोलै बिसिनो हानाय बायदि बिथांमोना सुग्रेनानै हरखायो दा बेखौ आं अलरेडि बोखाखाना लादों दा नैबेफोरबादि हाबानि लाइजाम बादि खोब समायना सिङाव बेखौ खोख्लोबनानै हरनाय जायो बेयो ओरै थायो दा बेयाव बेबादि महराव फैयो बिथां नैबे नैथि मोखां नैबे सेथि मोखां नैथि मोखां सेथि मोखां बेफोरबादि दा बेखौ हरबाय आरो बिनि सिङाव नैबेफोर बावहाय मा लिरनाय दं बिनि सिङाव मा लिरनाय दं गुगल एडसेन्सआव नोंथांखौ मा नटिफिकेशन होनो नाजादों आरो गुगल एडसेन्सआ मुम्बाइनिफ्राय नोंथांखौ मा इन्डिकेशन खालामहरदों एबा रिकुवेस्ट खालामदों बिनि नटिफिकेशनखौबो नोंथांनो आङो फोरमायथिना होनो नाजानाय जादों बावहाय लिरनाय दं बे लिरथायखौ आं नोंथांमोननो आंनि CSPF5C65 चेनेलनि जोहै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जाबाय नोंथांमोना गोसो होनानै खोनासङोब्लाबो नोंथांमोना बुजिनो हागोन गुगल एडसेन्स Your Google Adsense Personal Identification Number PIN. Your Google Adsense Personal Identification Number PIN. Welcome to Google Adsense. Your account is not set up to receive payment yet. Please follow the instruction to verify your address. Manda Google Adsense. Your Google Adsense Personal Identification Number PIN. Biyo नोंथांनि गुगल एडसेन्सनि सिनायथि फारि नं एबा पिन वेलकाम टू गुगल एडसेन्स नोंथांखौ गुगल एडसेन्सनिफ्राय बरायनाय जाबाय Your account is not set up to receive payment yet.
नोंथांनि एकाउन्टआ थामहिनबा नोंथांनि बेंकआव फैनो गोनां फैसानि एकाउन्टआ दासिमबो सेटिं खालामनाय जायाखै बेनिखायनो मा होनदों your account is not set up to receive payment yet नोंथाङा दान बान्थाखौ मोननो थाखाय नोंथांनि एकाउन्टआव मा एकाउन्टआ सेटिं खालामनाय जायाखै थि खालामनाय जायाखै बेनिखायनो प्लिज फलो द इन्सट्राक्शन टू भेरिफाई योर एड्रेस नोंथांनि थंआव दैथाय हरनाय बोसोनथिखौ नोंथाङा भेरिफाइड खालाम दा भेरिफाइड खालामनो इन्सट्राक्शन होदों माबोरै भेरिफाइड खालामनांगौ इन्सट्राक्शन बोसोनथिया जाबाय साइन इनटु योर AdSense account and find the PIN verification card on your home page मा होनदों sign into your Google Adsense sign into your AdSense account and find the PIN verification card your home page enter the PIN exactly as it appeared on the right and click submit further instruction available here http://g.co/adsense pin बिनि उनाव your pin आंनि पिना जाहैबाय नैबे होनदों this code is unique your account and payment address you want to verify please do not share this code with anyone else and know that Google Adsense never call you and ask for code बेबायदि please note as well as stop serving it through your account if you don't use the PIN to verify your address within 4th month thanks with Google Adsense मा होनदों बे Google Adsense खौ नोंथाङा 4 माननि गेजेराव भेरिफाइड खालामनांगोन 4 माननि गेजेराव भेरिफाइड खालामाब्ला नोंथाङानि चेनेला माबा मोनसे गड़बड़ जानो हागौ बेनिखायनो इन्सट्राक्शन होनाय बायदि बे 6 डिजिटखौ लेफाफानि सिङाव लिरनानै हरनाय बे मोनद' डिजिटखौ नोंथाङा एकाउन्टजों लिंक खालामनानै भेरिफाइड खालामनायनि उनाव नोंथांनि चेनेला अलरेडि मनिटाइजेशन जाखाबाय मनिटाइजेशन जानायनि उनाव जेब्ला गुगल एडसेन्सनिफ्राय बे लेफाफाया थामहिनबा बे गुगल एडसेन्स पिन कोडआ फैयो बे पिन कोडखौ भेरिफाइड खालामनायनि उनाव जायफ्रा इउटिउबार एबा जायफोरनि चेनेल बेफोर चेनेलफ्रा फैसा मोननो जागाय जेनो आथिखालाव आंबो जेएसपी एडभाइस 665 चेनेलनि जै बर' रायजो राजा आरो आसामाव थानाय बायदि राव फोलेरनि मानसिफोरनि सापर्टिं खालामनायनि जै आंनि जेएसपी एडभाइस 665 चेनेला आथिखालाव फैसा मोननायनि लामाया जागायजेनबाय आरो बे लामाया जागायनाय लोगो लोगोनो गुगल एक्सना गावसोरनि खिन्था हरनाय बादि एकाउन्टजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै बे फैसाखौ बोरै हाबनाय जायो बेखौ मावखांनायनि उनाव बैफोर चेनेलफोराव फैसा हाबनो जागायजेनो आरो बेफोर फैसाखौ गावनि बेंक एकाउन्टनि जोहै डलारखौ जोंनि भारतनि राङाव सोलायनानै बेफोर रांखौ जायफ्रा इउटिउब चेनेल सालायदों जाय जायगायाव बेफोरबायदि जायगानि नेमखान्थि बादियै बिथांमोना गाव गावनि इउटिउबनिफ्राय मोननाय फैसाफोरखौ मोननो हायो दा आं गुगल एडसेन्सनिफ्राय फैनाय माखासे इन्सट्राक्शनफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय मिजिंथियो नोंथांमोननिसिम दिनैनि बे थारिखआव नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय आरो बोर सारस्रिनायनि जोहै आं बे स्टेजसिम फैबाय बे स्टेजसिम आं फैनो हानायनि जाउना जाबाय नोंथांमोननि सापर्ट खालामनाय आरो अननाय बोर सारस्रिनायनि जोहैसो आं बे स्टेजसिम दिनै फैदों दा खोथाया जाहैबाय बेयो मुम्बाइनिफ्राय फैयो जोंनि भारतनिया बेखौ स्पिड पस्टनि जोहै होनाय जायो जेब्ला बे गुगल एडसेन्स
Google AdSense दा मुम्बाइनिफ्राय भाया जानानै बाग्लायबोयै रुपुयाव जेब्ला सफैयो अब्ला रुपुयि लाइजामख'नि थान्दै गास्लिं थामहिनबा पियुना आंनिसिम कल खालामदोंमोन, बड'सा नोंथांनि मोनसे स्पिड पस्ट दं, नोंथाङा थाबैनो जोंनि मावखुलिनिफ्राय पिकआप खालामना लांफैनांगौ होननानै आंनि फन नाम्बारा दंखायोमोन नालाय बावहाय, बेनिखायनो बिथाङा आंनि जानबुं नाम्बाराव फन खालामनानै आंखौ खिन्थाहरनाय जादोंमोन। दा बियो सानबैसोनि गेजेराव फैगोन। बिथांमोना बावहाय सिल पस्ट अफिसनि खोब दुखुनांथावना खोथा, पस्ट अफिसनि मानसिया थामहिनबा थान्दै गास्लुङा बावहाय स्टाम्प बुनानै हरनो नांगौमोन, नाथाय ओजों मुम्बाइनिफ्रायबो बे बेसादखौ जायनिफ्राय हरदों बे जायगानिफ्राय स्टाम्प बुना हरनाय जायाखिसै आरो रुपुहि पस्ट अफिसाव फैनाय समावबो बेखौ मा खालामनाय जायाखिसै, गावसिनि सिल स्टाम्पखौ बावहाय बुनाय जायाखै, जायनि जाउनाव बियो मुम्बाइनिफ्राय सानबैसोनि गेजेराव फैगौ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो हानाय जायाखिसै। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आं खर' गुंग्लायै निमाहा बियो। जानो हागौ मुम्बाइनिफ्राय सोरनिबा खुगानिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला सोरनाबा सानबायाव फैदों, सोरनाबा सानब्रैयाव, सोरनाबा हप्तासेनि गेजेराव बिदि समनि गेजेराव फैयो होननानै जों मिथिनो मोनो आरो लोगोफ्रा बेफोरबादि समावनो गावसोरनि गुगल एडसेन्सआ फैदों होननानै आंनो फोरमायदों। दा नोंथांमोननो आं गुगल एडसेन्सनि सोमोन्दै फोरमायबाय। दा बे गुगल एडसेन्सनि मोनद' डिजिटनि पिनक'डखौ आङो आंनि एकाउन्टनि जोहै भेरिफाइड खालामनाय जासिगोन। थिग जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव, बिथांमोनखौ आंनि JSP@536 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो लुबैयोब्ला नोंथांमोना अल नटिफिकेसनाव नोंथांमोना घन्टि एबा गाथाखौ सेरनानै ला, अब्लानो नोंथाङा आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थागोन। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि बे गुगल एडसेन्स फैनायनि जि खौरांखौ आंनि JSP@536 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायथिनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना देहा सोलेरै मोजाङैनो दं होननानै मिजिं लायो आरो बेबायदिनो आनान गसाया नोंथांमोनखौ अराय आलो गोजोनै लाखिथों आरो खैफोद आफोद खैदांनिफ्राय जाहाथे अराय सम रैखाथि मोननो हायो बेखौ आनान गसाया मावबाय थाथों, बेखौ आरज गाबनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ अराय आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।